हेलौ फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजां दं होननानै आं दायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोर मोजां आपडेट लाना फैदों स्पेशली फर स्टुडेन्ट्स थ' नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खबर थ' नोंथांमोना बेवहाय गोबाङानो मिथिदों जानो हागौ जे मिथियाखैबो जानो हागौ जे आसामनि इडुकेसन सिस्टेमा सोलायना होनाय जाबाय लोगोफोर एबा सेसनखौ सोलायना होनाय जाबाय नोंथांमोना सिगांनि सेसनाव मोनबोदोंमोन जानुवारियाव क्लास लानानै डिसेम्बरावहाय फाइनाल एग्जामखौ लिरनो मोनोमोन नाथाय बे नंला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय सेसनखौ सोलायना होनाय जाबाय थ' नोंथांमोना जानुवारियाव क्लास लानानै डिसेम्बराव एग्जामखौ हैनो मोनला थ' नोंथांमोना आलादा जाबाय सिस्टेमा नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा कभिड-19 थाखाय नोंथांमोननि स्कुला गासैबो बन्द जादोंमोन जायनि थाखाय नोंथांमोना क्लास लानो मोनाखैमोन आरो नोंथांमोना टेनसन जादोंमोन आंनि कर्सआहाय जोबहैनाय नंला आं माबोरै एग्जाम लिरनो आं माबोरै पार्सेन्टेज मोनो होननानै बे बाथ्राखौनो आसाम सरकारा बुजिनानै नोंथांमोननि थाखाय सेसनखौ गोदान खालामनानै जाबाय दा बे सेसना माबोरै सोलायखो आं गासैखौबो डिटेल्सखौ होगासिनो दङ नोंथांमोना दाबोनो चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैमोनबा खालामना लादो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल होना लाबानो जाबाय जाहाथे आं गोदान आपडेट होयोब्ला नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोनहैबाय थायो थ' लोगोफोर आंनि चेनेलावहाय मोननै टाइप्सनि कन्टेन्ट मोनगोन बेनो जाहैबाय जब्स रिलेटेड आपडेट आरो लोगोसे इडुकेसननि थ' लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट हरबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे बयबो बे भिडिअखौ मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनहैयो थ' लोगोफोर जों दायो गोबाव खालामालासिनो बिनि डिटेल्सखौ नायगासिनो सोर बुंदों थ' लोगोफोर बेवहाय नोंथांमोना नायलांगासिनो दङ अफिसियेल नटिसखौ नैबे जाहैबाय लोगोफोर अफिसियेल नटिस बिथां हिमन्त बिश्व शर्माया आसामनि इडुकेसन प्रेजेन्ट मिनिस्टार थ' नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ आरो लोगोसे बियो गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों 15 मार्चआवहाय नोंथांमोननि स्कुला गासैबो बन्द जादोंमोन कभिड-19 थाखाय नोंथांमोना क्लासखौ खालामनो हायाखैमोन आरो जायनि थाखाय नोंथांमोना कर्सखौहाय लानो हायाखैमोन थ' लोगोफोर जोबोर मोजां खबर दायो नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खबर लाना फैबाय आसाम सरकारा इडुकेसन सेसनखौ सोलायना होनाय जाबाय थ' नोंथांमोना क्लासखौ खालामफिननो हासिगोन दा बुंदों लोगोफोर बेवहाय दङ नोंथांमोननि एकाडेमिक सेसनाहाय स्टार्ट जागोन एप्रिल 1निफ्राय जासिगोन आरो लोगोसे नोंथांमोननि सेसन लास्टआ थाहैसिगोन 31 मार्चसिम थ' लोगोफोर एप्रिलनिफ्राय हमनाय जाबाय आरो बिनि लास्टआ मार्चसिम जागोन लोगोफोर थ' नोंथांमोना दानि कारेन्ट सेसनाहाय थाहैगोन होनना बुंदों मार्चसिम थाहैगोन 31 मार्चसिम थाहैगोन लोगोफोर 2021नि थ' नोंथांमोना बिनि गेजेरावनो क्लास खालामबाय थानो हागोन आरो नोंथांमोना फाइनाल एग्जामखौहाय मार्चआवहाय लिरहैनो मोनगोन थ' लोगोफोर जोबोर मोजां खबर नोंथांमोना जेबो टेनसन लानांला नोंथांमोननि कर्सआ जोबहैसिगोन जेबो टेनसन लानाङा दानि प्रेजेन्ट सिटुवेसना मोजां जाब्लानो नोंथांमोननि थाखाय स्कुल कलेज गासैखौबो खुलिना होजोबसिगोन थ' लोगोफोर जोबोर मोजां खबर स्टुडेन्टसफोरनि थाखाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जायफोरनाखि स्टुडेन्टस गासैबो मिथिनाया गोनां आरो लोगोसे नोंथांमोना पेरेन्टसबाबो नोंथांमोना जाहाथे स्टुडेन्टसफोरखौ बुजायनो हायो आं बेखौ खावलायबाय आरो लोगोसे गोदान सेसना जागायफिनगोन मार्चनिफ्राय जोबनानै 31 मार्चनिफ्राय जोबनानै एप्रिलनिफ्राय नोंथांमोना गोदान सेसनखौ जागायसिगोन 2021निफ्राय थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि एडमिसन लानोब्ला स्कुलावहाय एप्रिलावहाय लाहैसिगोन लोगोफोर जिटिया मानि रिजाल्ट मोनगोन अब्ला नोंथांमोना एप्रिलनिफ्राय क्लासखौ लाफिननो हागोन होनना बुंदों 1 एप्रिलनिफ्राय 31 मार्चनि गेजेराव नोंथांमोना सेसनखौ खालामफिननो मोनसिगोन थ' लोगोफोर बेखिनियानोसै आपडेटआ थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आंनि चेनेलावहाय मोननै टाइप्सनि आपडेट मोनगोन लोगोफोर इडुकेसननि आरो लोगोसे जब्स थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय भिजिट खालामबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे आसा खालामो आंनि चेनेलखौ मोजां मोनदों होननानै नोंथांमोना खनसे कमेन्ट हरबानो जाबाय माबोरै मोनदों थ' नोंथांमोननि गेजेराव आङो बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय